बा अबाव थांब्रा आं बेलेगाव थांनि नोंलाय मानो नांगौब्रा बा बहालै आं जायखिजाया थांनि होद मानसियालाय बोरैब्रा रं नाम्बार सालायबाय नामालै दामजागोन दै साला मानसिया सोलायथारबाय बियो सिगां बेलेगसोमोन बोरै जालांखो मानसिया दे जियानो जादोला होलांसै आं जायगायाव मा जाखोब्रा खावसे जोब्बाय नामाब्रा है नायनांसिगोनलै है बन्द' खालाम दावराव दामबाय थायो ओंखारलाय गारिनिफ्राय ओंखार नोङो न' ससमायानो माथो एसेबो स्रिं स्रांबो गाबथारलाब्रा थिंखियालाय गैमारलाथ' बे जायगायावसो बिदि जाफैनो मोननांगौ नालाय दै मा जामारखोलै बायगानथ' आइया ओइ मा हनैलै मा डिस्टार्बलै सेसलै दानाबा सिख्लासो फैबावबाय दाथ' लासिं सिं जाथारसिगोनलै एसे दन देखायनांसिगोन आंनो ससमायालाय ससमाया बोरोब्रा आया आंलाय गानबोनो गानबोआखैमोनब्रा गानबोनाय बायदि गोसोआव दंथारो माथो बोरोब्रा बहा थामारखो आया बेनावसो दङ हनै ससमाया Hei, lama. Ayah, mata hilangnya. Ayah, munibnya. Salah, bini tak ini sih buat saya. Salah, nukuro, nat karya. Nar. No. Nar salah ini. Nar salah, nar. Mathो रावनावबो फनानो नांलाब्रा माथो बिजि सुइच अफल' होनजोब्बाय माथो नार साला नार बेटा ओइ र' लाखिदो बेयावनो दोनथ'दो स्टेन्ड हो मेंबायलै जिरायनोसै आं दसे होद मासे सान्दुं गोसाब्रा मा नांगौ समावबो रावखौबो मोनलाब्रा सोरबा बिजि सोरबा सुइच अफ सोरबा वेटिं बे सासेखौनो खालामबावनोसैलां आरो बेबो बिजिसोबाव
होननायमोनलाय सना ए बेरायहैनो होननाया थांगोनलै रलै सना थांगोन ना समबाराव थांगोन ना र' ए सना र'लाय सोरबा फन हरबाय थादों सोर डिस्टार्बलै बेलाय सना र' दे लोगो फन हरबाय थादों र' हेल' ओइ मासि बिजिलै फैलाय नोङो दसे जोंना नोंसिनि गामि खाथियाव गाज्रि जाफैबायलै थाव जोबफैबाय जोंना फैलाय नोङो दसे नोंनि गारिखौ लाना फैलाय दसे ओइ आंना बाइकआ थावानो गैया दालाय बोरैब्रा आं न'आवनो गैया आं बेलेगावसो दङ होद फैदोल' नोङो थै दे थांगासिनो दं होनबालाय आङो दे होद मा गोदाव सोरावलै नैलै मा खालामबावनो आरो थावानो जोबना होबायबा मारैथो गोदाव सोराव थाव जोबलायलायनाय जाखोब्रा ओइ ए बेलाय माथो उन्दुनासो दंलै ओइ मोरला सिखार' ओइ सिखार' होद आयौ थो होद मानसिखौ फोजाबा बिदि फोजायो नामा बादावलाय दासो थ' बेयावनो थाथ'लाय नोङो जों थाव लायनो थांनो आरो टेन्टआव नाङा आरो गारिया ने दे नेगोन आं थौ लागाव नारनांगोन नामा थाव जोब्बाय नामाब्रा नोंनाबो होद मा जाखोलै मा जाखोब्रा ए गैमारलाथ' आं दहायनो बुंखायाखैमोन नोंखौ साला नारलायदो दानाबा जागोनदां देलाय जालालै नारबोदो नोंबो मोनसेबा मोनसेलै नारदो दानाबा masih kostole बालायलांबाय आं बिनि थाखायनो बिदि जाजोब्बायलै बिदि होनना मिथिनायबो फैथ्रायामोनलां नार इंबाय माबार